नोंथांमोना थाम्बनेलाव नुदों बेनि फुल क्लियारिटिखौ नैबे भिडिअनि गेजेरजों मोनगोन बै मोनसे चेनेलावबो आं दहाय मोनसे भिडिअ होदोंमोन इम्पर्टेन्ट हिसाबै मानगोन आं बिमल चन्द्र मुसाहारि सार गुवाहाटी हाइकर्टनि लयार बा एडभकेट जायखौ जों उकिल होनोबा बांसिन बुजियो गोबाङा दा बिथाङा खेंफोरथि होदों बिनिनो थाम्बनेलाव आं मोनसे होबावदों सासे नोंथांमोना समायना सिख्ला नुदों बिनिबो बिराद गिदिर बाथ्रा दं बर' हारिनि थाखाय बे मा आं आपडेटखौ होगासिनो दं नैबे फुल भिडिअखौ नायग्रो मोनसे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन मानो गोनां इउजि ब्रह्म बिथांखौ नोंगौ नोंथाङा बर'नि सासे सानसुमै गेदेमा सोर खालामदों नोंखौ सोर सुजुग होदों सुजुग सुबिदाखौ सोर होदों जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बयबो नोंथांखौ जोङो दैदेनगिरि खालामबोदों बे नङा जे नोंथाङा दिनैनि दिनाव बिराद साक्सेस जाबाय जायफोरा जोंनि हेंथा खालामदों बेखौ आइसोलेट जागोन बेखौ आइसोलेट जादों जानांगोन ओरै जागोन नोंथांनि फेसबुक पेजआव जों नुयो जों बिदि जाग्राबो नङा जोंनावबो मोनसे गोसो दङ जोंबो मोनसे चेलेन्जजों फैनाय जोंबो खस्थ'यै देरनाय जोंबो आबसु खालामबोदों आंबो आबसु मावबोदों आहाबो मोनसे रोखोमनि एक्सपिरियेन्स दं आं नोंथांमोननि संगठननि बे हेंथा नङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ रावबो जेबो खालामनो हाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौजों आबसुआ थावरिनानै दंमोन बे आबसुआ आबसुयैनो थानांगौ आरो बे आबसुआव थानानै जायफोरा गावनि मुलाम्फानि थाखाय सार्थनि थाखाय दुगामारा खोथाखौ गिदिर बाथ्रा माबा मोनसे बुङा सोगोमनो नागिरनाय बेफोरखौ ज्राब दाननांगौ एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि माखासे सानैसो दैदेनगिरिखौ नुदों आब्रुथि गैयै जाय आब्रुथि गैयै बाथ्राफोरजों समाव धमकिनो नागिरनाय बेफोर जाथावा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बाथ्राखौ बुंलांदों जेब्लायबो जों बर' हारिया खौसेथिनि मोन्थोरजों जोङो सांग्रां जानानै जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय जोंनि थामोन्था रैखाथिनि थाखायसो दावहाखौ होलांदोंमोन जोङो सान्थौखौ होलांदोंमोन आरोबाव आं बुंबावगोन खनले जोंनि दा बड'लेण्ड ट्राइबेल काउन्सिल इलेक्सन रुल 2004 खौ फराय माबोरै जादों गासैबो सिस्टेमेटिक जानायसो बिटिसिआ एखेबारे सिस्टेमेटिक आচ্ছা गोजोन्थों आङो माखासे गोबांथार बाथ्रा बुंनांगौ दङ आरो आं लास्टआव मोनसे खोथाखौ बुंगोन 27 जानुवारि 2025 मायथाइसिमल' नोंथांमोना बिटिआर रेकर्डनिखौ मुंला बेयाव खुनु लाजिनायनि खोथा गैला खुनु माबा मोनसे जोंहा नै ड्रबेक्स जाबाय ओरै जाबाय बे बाथ्रा गैला मिनिंलेस बाथ्रायाव उमुक गामिया हाबबाय ओरै जाबाय आरो आं माखासे खोथाखौ बुङा आरो गोबां बाथ्रा दङ गोबां बाथ्राखौ मिथियो बुङा 2% 3%नि बाथ्रा जों बारा बुङा नोंथांमोननि मा जागासिनो दं बिटिसिआव मा मावगासिनो दं बबे खनायाव मा खालामगासिनो दं बबेयाव मा कनस्ट्राक्शन जागासिनो दं गासैबो बाथ्राखौ मिथिगौ आरो एकाडेमिक इनस्टिट्यूशन बेफोरबायदि एकर्ड इमप्लिमेन्टेशन जि जाबाय इमप्लिमेन्टेशन माइनुट फैखाबाय अलरेडि माइनुट फैखाबाय बबेयाव हरजाथाव बबेयाव हरजाथावा बे बाथ्राखौथ' आं गोदोनो मानगोनां प्रमद बर' बिटिसि सेक्रेटारियेटआवनो आं बुंबोखादों बेफोर मोनसेबो जाया मानो जाया बेखौ आं एक्सप्लेनेसन होबोखादों आं दिनै बुंगोन समा फैबाय जानुवारि फैबाय आंबो रायनाय बायदि जायो आं रायाखै एसे बाथ्राया खाब्रां थांदोंबा निमाहा बियो मानो रायाखै मानो आं नोंथांमोनखौ आं काउन्टार होआखै रायाखै आङो मानो रायनो आंलाय नोंथांमोना आंनि बिदा असेफोर बायदि आं रायनायनि खोथाबो गैया जेखौ नंगौ बेखौ बुंनांगोन जों नङाबा जोंनि इयुन जोलैया जोंखौ मा होनगोन गासिबो सार्थपर गासिबो थाखा फैसानि लबिया बे बाथ्राल'सो बुंगोन मा मावनो हाखो जोङो दिनैनि दिनाव जोंनि जोंनि बिनानाव फंबाय बिनानावफोरा मा अबस्थायाव दङ मा थासारियाव दङ रांखान्थि हालोदा मा बेफोरखौ नोजोर होनांगोन आरो गिदिरथार गोरोन्थिखौ आं नुनो मोनदों आं मोनसे गिदिरथार गोरोन्थिखौ खोन्थानो मा जिआइ टेक नामा जिआइ टेक माखौ लाबोदों जौ गोराननि हेंथा आं नङा बर' आइ आफामोना जौ सङो नंगौ मानि थाखाय सङो मानो संनो गोनां जादों जोंनि रांखान्थि बिथिंखौ नोजोर बोनानै बर' बिमाफ्रा जौ संनानै गथ' गथायखौ खांबोदों मानो खांदों उफाय गैयैयाव गावनि राहा लामानि थाखाय माबादों नाथाय बे नङा जे बेखौ जिआइ टेक लाबोनानै जोङो बिराद मोनसे हारिया जौगाबाय गासिनावबो बेथ' इलिसिट लिकुइडसो बियो इलिसिट लिकारसो बियो मोनसे लिकार बे मोनसे बेखौ माब्ला हेंथा होदोंमोन बर' समाजा गुलाय गुजाय थासारियाव बै समाव गुलाय गुजाय मोनसे थासारि आब्रुथि गैयै समाज बायदि जानायनि खारनाव मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो गामि हाबनानै जौखौ बुख्रुबदोंमोन मानो बुख्रुबदोंमोन
समाज बिथिं जोंनि थांनानै थानायनि आदब जोंनि सावस्रि बा देहानि मोजां थानायनि गोबाङानो जोंनि जौ लोंनानै मा अबस्थायाव दङ गामियाव हाबबानो नुयो जौ गोरान लोंनानै मा जादों आरो जौ गोरानखौ जिआइटेक जाय जौखौ होबथादों जाय जौखौ बन्द खालामदोंमोन बेखौ लाबोनानै आं सानैसो प्रफेसारफोरजों रायलायदों नोंथाङा बिनि सायाव मा बुङो बिथांमोनाबो ओरैबायदि इनसाल्ट खालामजायो जाहैबाय नोंसिना जौ गोरानखौ जिआइटेक मोनबायना बे आरो बेफोर जायो नामा गुबुनखौ लाबो गासैखौबो जोंनि हारिमुजों रिलेटेड थानाय माखासेखौ लाबो बे इलिसिट लिखारसो बियो इलिसिट लिखार बे बुस्थुआ लिगेल नङा जाय बुस्थुआ लिगेलानो नङा अबैध बुस्थु बियो अबैध होननानैनो सरकारा बेखौ डिक्लेयार खालामनानै दङ बे बुस्थुखौ नोंसोरो बेबायदि जोंनि बर' हारिमुनि बर'नि थांनानै थानायनि नङा होमबा जुग्राफिकेल मामोन बे इन्डिकेसन जुग्राफिकेल इन्डिकेसन बेनि माबायाव लिस्टआव सोबाय बेफोरबायदि जोंनि सान्थौ मेलेम भरा सान्थौफोर थासेयावबो बिराद गोजौ दावखोबाय बिनि सायाव आंहा गोरोन्थि जानो हागौ फारसेथिं एडभान्टेज डिसएडभान्टेज दङ खिन्थु डिसएडभान्टेजखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आबोब आथोब ज' लोगो नांनानै आरो गासैबो बर'नि दल संगठना लोगो नांजोबनानै गामि गामि हाबनानै जौखौ बुख्रुदोंमोन नङा होमबा बे जौखौ मानो बुख्रुदोंमोन जोंनि बर' समाजनि थांनानै थानाय गथ' गथायफोरनि इयुन जोलैनि आरो जोंनि थांनानै थानायनि आदब खायदाफोरखौ जोङो सोलायनांगौ बिदिजों जाया जों बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर बोनानै बै समनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांमोननि जि सान्थौ बिथांमोननि जि हारिनो अबदान होलांनाय बेफोर गासैबो बाथ्रायाबो दंजोबो बोरैहाय जौ गोराना जोंनि जिआइटेकआव लाबोखो रावबो मानो बुङाखै इसेबां सान्थौ थासेयाव आं दिनै बुंबाय नोंथांमोना दुखु मोननो हागौ आइ आफामोननि हेंथा बुंनाय बायदि मोनगोन जौ गोरानखौ आं हेंथा होआखै खिन्थु बेयो लिगेल नङा खुनु लिगेल जिनिस नङा बे कास्टमारिबो जों बुंनो हाया गासिबो हारियानो जौ गोरानखौ बानायो गासिबो हारियानो नट अनलि बर' गोसोआव ला आउट अफ आसामावबो जौ गोरानखौ बानायो जेरै राइस बियार होनो जौ रोसिखौ जोंनि होनोसै नामा गासिनावबो दङ जेरै डिमासाफ्रा मा होनो जुटिमा बुङो रोसिखौ बेखौ राइस बियार होनो इंराजियाव बेफोर गासैबो साइन्टिफिकलि बे बुस्थुफ्रा माखासे बुस्थुखौ जों नोजोर होनांगौ टेक्निकेलि नायजोबनांगौ लिगेलि नायनांगौ होमबासो जों बर' हारिया गुबुनजों मान होजाथाव सन्मान होजाथाव आरो बिखा फोरदांनानै बे बुहुमाव जों गसंथानो हागोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि आं जे नोंथांमोननो दहाय फार्स्टआव थाम्बनेल देखायदोंमोन बे जाहैबाय फामि मुसाहारि दिनैनि दिनाव बिथांजोआबो जे मोनसे कन्ट्रिबिउसन होदों बर' हारिनि थाखाय बे जाहैबाय चिरां जिल्लानि सापागुरिनिफ्राय 2 नं रैमुफुरनिफ्राय ACS आनजाद माने APSC खौ उथ्रिसारनानै ACS जानो हादों नैबे जोंनि थाखाय गोग्गाथाव खौरां बिनि थाखाय नैबे खौरांखौ फोसावनो मोननानै गोजोननाय मोनदों भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला जाहाथे गुबुनाबो मिथिसार जायो शेयार खालामनो हागोन आरो जायफ्रा इन्टारेस्टेड केन्डिडेटफोर नोंथांमोना न'आवनो प्रिपेरेसन खालामग्रो ट्राइ खालाम नाजा APSC आनो जा UPSC आनो जा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन ओमफ्राय UPSC आबो बेफोरखौ प्रिपेरेसन खालामनानै बेफोरबायदि जाहैनो हायोबा उनाव जोंनि थाखाय बे बिराद मोजां आरो